माब्रै हामबायसै बेफोरखौ रायखांबाय थानो नांला गोदान लाबायना लाया नों मानो लानो गासैखौबो नोंनो फोरोंलांखाबाय निजिरा आरो आं बे एखे लामाजों थाबायना नैथि खेब हाखराव गाब्र'नो गोसो गैलिया अब्ला नों जुलि लायालासे थानोसै बेयो आंनि गोसो निजिरा सोरजोंबा नासयजाखांनायनि दाहाजों दान्थे जानानैबो थानो हागौ बेफोर गासैखौबो बावजोबदो नों जौनि लैथोआव गबना दान्थे जानो नाङा मोजां मोनलायनायाव मोननाय मोनैया थाखायो न'खराव रायथिना सोरखौबा जुलि लादो जुलि जुलिया जाथारगोन नोंजोंनो आंजोंनो जुलिया जाथारगोन नोंजोंनो आंजोंनो जेबोला सफैफिनगोन आं बड'लेण्ड रायजोआव जेबोला सफैफिनगोन आं बड'लेण्ड रायजोआव जुलिया जाथारगोन नोंजोंनो आंजोंनो जुलिया जाथारगोन नोंजोंनो आंजोंनो जेबोला सफैफिनगोन नों बड'लेण्ड रायजोआव जेबोला सफैफिनगोन नों बड'लेण्ड रायजोआव आं जुलि लाब्लानो नोंनि महरा गोमोरनाय नङा निजिरा गोमोरनो रोङै सायखं जाना थाखाबाय नोंनि अनगा आंनि बिखायाव गुबुनखौ जायगा होनो हानाय नङा थोद मानो बिदि बुङो आंनि थाखाय गावखौ सिलिंखार खालामना दा ला नों मानसिफोरजों मिनिजानाय जागोन मिनिजानाय मिनिजानायखौनो खालामखागोन आं मानसिया बिब्दि जानो नाङा सानना ला जों सानैनि खाफालावनो गैखायामोन इसोरा जा खालामो मोजांखौनो खालामोनो इयुननि मोजां समखौ नेनानै थादो अब्ला फैगौ जोनोमखौ नेनानै थानोसै औ नेनानै थादो इसोरा अनोब्ला सानसे नोंनि साननाया जाफुंगोन ओइ दोनखारलांनोसैथ' दोनखारलांदिनि रावबो नुस'यैयाव खारखोमालांदिनि रावबो नुस'यैयाव नों गाबबा आंबो गाबफागोन दोनखारलांदिनि रावबो नुस'यैयाव थोद नाङा मा बदनाम बसि बिब्दिखौ दा रायखांथार गथ'आनो 3 दान जाबाय आंना हो गथ' दंसै दहायनो मानो खिन्थियाखै नों आंनो नों सोंबासो खोन्थागोन दा गथ' थाब्लाबो नोंखौ लाखागोन आं नाङा मा बदनाम गैयिनि बदनाम बिब्दि हाबा मावनांगौब्ला बुजागोनसो नों निउसफोराव होजाना नागिरजाला बायगोनसो जेबो साना आं बेफोरखौ गावनि अनजालिखौ मोनगोनखौलाय गोदोसोमोन दा नंला दे
नङालै आं ओरैनोसो जंखायदों ओमफ्राय आफाना आफि सोर बैयो खुदियाया ए हिन्जावसासो अ मोजाङानो दे हा बहाथो थांदों आसोला नोंना एक्टरा सोर एक्टरसै आंनि दुश्मनाब्रा ए बिफाया औ गैया 6 दानानो जाहैबाय बेंगालराव दंहैयो साख्रि मावो नङा कम्पानियावसो हाजिरा मावहैदों नों थगायदोंसो खोमा थगायाखै मा नोंनि समाय दे जिखियानो मावा गोजोनै संसार जालांदोल' नोंहालाय मा मावगासिनो दासान्दि दंलाबायो बिदिनोसै फिसा फिसौ खामानि मावनानै मा खामानि नै निजोरा आं साख्रि मोनबायथ' बिटिआरनि सेक्रेटारि अफिसाव 3rd ग्रेडनि फिसा साख्रि मावफैबाय आं दायो क'क्राझारावनो थायो अह मोजाङानो जाबाय दे हामथारबाय नोंनि सिमाङा जाफुंबाय आरो नों लेखा लिरनायखौ नागारबाय सम लिरो जेब्लानो सम मोनो अब्लानो दामानि समखौनो होनो हाया जाथारबाय आं मुखुबाव थानो गोनां जाथारो नागारनो नाङा लिरबाय था सानसे गिदिर लिरगिरि जाहैनो हाथों आंनि बोर सारसि हरनाय थाबाय साबायखर थाबाय निजोरा आंनि लिरनायाव नोंनिनो अबदान दङ निजोरा आंनि लिरबिदांफोरा नोंखौनो लानानैसो सोरजिजानाय दिनै नों आंनि जिउआव थानाय मोनब्ला बेसे गोजोन जागौ बेफोरखौ सानबाय थानानैनो माब्लाबा हरसे थारला उन्दुलांनो हाया आं मेगन गोसा गसाया नोंखौ आंनो होआखिसै हाय खाफाल हामबायसै बेफोरखौ सानबाय थाना दुखु खालामबाय थानो नांला गोसोखौ हमथा लोरबां जायो दिनै नों आंजों थानायमोनब्ला साख्रि मोनाबो जानो हागौमोन गसाया जा खालामो मोजांखौनो खालामो नंगौबो खोमा फिन खेबसेबाव साबायखर बावहरबाय निजोरा दिनै आं नोंनि थाखायसो साख्रि लानो हाबाय थेवबो नों आंजों दङमोनब्ला खाफालावनो गैखायाब्ला सोरखौथो दुसिबावनो बेनि दायनिगिरिया नोंनोमोन निजोरा नों जेराव आं थाखानानैबो गुबुनखौ लाबावबाय मा गोरोन्थि मावदोंमोन आं नोंनि दे गासिबो गोरोन्थियानो आंनिनो जोब आंखौ निमाहा होदो दुखु खालामबाय थानो नांला खुसियाव थानो नाजा मिथिस'यै बुजिस'यैयाव गोरोन्थि मावफ्लांबाय हा माब्ला फैगोन नों न'आव फैगौ मागोआव सुथि मोनोब्ला थांनोसै आइखौ जोबोद गोसोखांदों आइनि आखाइजों संनाय अनलाजों दाउ सबाइ खारै अमाजों नारजि लाइ लाफा मैद्रु जानो जोबोद लुबैसोदों न'आव फैब्ला जाफैबानो जाबाय टाउननि बारहावाजों गोरोबनो हाया मोनदों गामिनि लोगोफोरखौ गोसोखांसो गारदों दिनै मानोबा गोसोखौ दरसि मोनदों लांगोनानि बिबार बागानाबो गोसोखौ गोजोन होनो हायाखै बिरथिंनाय गोसोखौ खाबथाना दोननो हायाखै नोंखौ गोसोखाङैनो मेगननि मोदैया मिथिस्लाबै ज्राम गबोयो फिसाजोआ गाबबाय दोनथ'दो दे औ दे जागोन माब्लाबा गोसोखाङोब्ला कल खालामनो दाबावदे औ दे एफा एफा गोलोम गाहांदों नंदां जोंसार बर' आरो गावनि लोगोरि जे मोसानाय हाबाफारिखौ मावफुंलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जोंनि दिनैनि बाहागो लागिरि बिथांमोनखौ गोजोन होनायनि थाखाय बे समाव आङो हांख्रायनो सानदों बिजनीनगर बर' समाजनि गासैबो मावफारिया बिथांमोनखौ जोंनि बे सायनासालि सिङाव गोजोनै जिरायफैनो थाखाय गुरैयै खावलायहरबाय आं दा हांख्रायनो सानदों हाबाफारि बादियै बिथां
राजेन बसुमतारीखौ दिनैनि बराय बिबुंथिखौ लाखिनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। बे गोथार बुब्लियाव आंखौ थुलुंगा होनो फैनाय बर' हारिनि गासै मावथि हान्जा, हारिखौ मोजां मोनग्रा, हारि थामोनथानि थाखाय गावखौ बावसोमनाय, गिबियावनो आङो मुं मख'नो सानो पद्मश्री डक्टर मंगल सिं हाज'वारि, बरेरबा जथुमनि बोसोनगिरि, लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आगु डाइरेक्टर CUDC, बिथाङा जोंजों गोबाव सम बरेरबा जथुमखौहाय नेतृत्व होनानै दिनैसिमबो बे बरेरबा जथुमखौहाय बिथाङा दैदेनलांनायनि बेलायावहाय जोबोर सुंथागासिनो दङ। बे बुब्लियाव आं मख'नो सानदों बरेरबा जथुमनि दा समनि बोसोनगिरि, आगु आफादगिरि, लोगोसेनो बर' राव थुनलाइनि सासे मैखोम मावसुमा राखाव बसुमतारी। बे हाबाफारियाव आं दिनै मख'गोन बरेरबा जथुमनि आंनि आंगो लेङाइ आफादगिरिमोन सारदा प्रसाद मोसाहारि, डक्टर सुबुंसा मोसाहारि, मुसे मानब कुमार रामसियारि, लोगोसेनो आंनि गाहाय नेहाथारि मुसे आनन्दराम औवारि, नेहाथारिमोन सदानन्द दैमारि, नेहाथारि रजेन नार्जारि, नेहाथारि बिश्वनाथ बसुमतारी, सफैनो हायाखै प्रदीप कुमार स्वर्गियारि, बिथाङा BKWCनिबो EM, बिथाङाबो बरेरबा जथुमनि नेहाथारि। बेवहाय बाहागो लानो हादों क'क्राझार बियाबनि दैदेनगिरि लिरगिरिमोन। बेवहाय दङ चिरां जिल्ला बरेरबा जथुमनि आफादगिरि, नेहाथारि मावसुमफारिया, बागद्रा हालामनि आफादगिरि रुपनाथ हाज'वारि, गाहाय नेहाथारि शंकर खाख्लारि। बेवहाय दङ मानास हालामनि आफादगिरि सन्दित्र औवारि, नेहाथारि दिनेश सिंह ब्रह्म। बेवहाय दङ नलबारि जिल्लानि बाहागो लानो फैनाय मैखोम लिरगिरि डक्टर दिपेन बर'। बेवहाय दङ बिजनी हालामनि मुंख'नो गोनां MLA, एक्स MLA रमेश कुमार ब्रह्म। बेवहाय दङ बिजनी बर' समाजनि आफादगिरि मुसे रमाकान्त बसुमतारी, नेहाथारि कितिश बसुमतारीजों लोगोसे बे बिजनी बर' समाजनि मावथिफारियामोन जेरै मानिक चन्द्र बसुमतारी, सुभाष बर' आगु नेहाथारि। बेवहाय दङ दुनालि बर' थुनलाइयारि गौथुम बिजनी हालामनि आइजो लिरगिरिमोन। बेवहाय दङ आसामनि दाब दाब जायगानिफ्राय फैनाय लिरगिरिमोन। बेनि गेजेराव मुंख'नो गोनां दङ सामाचरन नार्जारि, जोंनि रेबगन लाइसिनि गाहाय सुजुगिरि, बैद्यनाथ बसुमतारी सुजुगिरि आरो लाइथुननि गाहाय सुजुगिरि, दिनै बेवहाय एनकरनि बिफाव बिथाङा लादों। दुलाराय बर' समाज आफादनि गाहाय नेहाथारि दङ कमलाकान्त बसुमतारी आरो उमेश ब्रह्मनि मुंखौ आं मख'नांगोन, बिथाङा बरेरबा जथुमनि मोनसे समनि नेहाथारिमोन। आरो दिनैनि दिनावहाय आं जे अनरिस डक्टरेट अफ फिल'सफिखौ आं आवथायनो हादों सिडारब्रुक इउनिभार्सिटि USA निफ्राय, बे हाबाफारि एबा बे आयदानि गुबैथिया जाहैबाय बर' जाथिनि सिनायथिखौ बायजो हादराव जोङो मोनदांहोहैनाय बा मोनथिहोनाय, गोसारहोहैनाय। बे मिशनाव दङमोन उमेश ब्रह्म आरो बेजों लोगोसेनो गोबांसा
जोंनि थान्दै हान्जामोन आं बिथांमोननि मुंखौ मख'जोबनो हालिया मख'जोबलिया गोबां सम गैया बेफोरनि गेजेराव आं सासे आंगो लोगोखौ मख'गोन बिथाङा जाहैबाय मेसें आजोला ब्रह्म गयारि बिथाङा आंजों लोगोसे गुबुन गुबुन जायगायाव थांफायाखै जानो हागौ नाथाय बिथांजों आङो अजायै लोगो मोनलायनाया आंनि थुलुंगा बिजनि रायजो राजाखौ आङो मख'गोन बिजनि रायजो राजाया आंखौहाय जातिनि थाखाय मावनो थाखाय एबा बर' हारिनि थाखाय मावनो थाखाय मोनसे थुलुंगाखां बिथां आंनो दिथा होबोदों आं होननानै साननानै लायो मानो होनोबा 2001 सननिफ्राय बिजनि नोगोर बर' समाजा दानाय जादोंमोन आरो बे बिजनि नोगोर बर' समाज दाफुंनायनि बेलायावहाय आङो दाफुंजेननाय नेहाथारि आं गायसनजेननाय नेहाथारि नङा खिन्थु दाफुंग्रानि आङो कनभेनरमोन दा बै समावहाय बिजनि नोगोराव जों जि समाव गिदिंदोंमोन बे समाव बर' रायजो राजाफोरनि सेन्टिमेन्टआ आंखौहाय गाबखांनो खाबु होदोंमोन जे बर' जातिखौ गोजौ फारसे लांनांगौनि बिबाना आंनावबो फैगोन आं मख'नो लुबैयो सिनेन बसुमतारी बिथांजों आङो गोबाव समनि लोगो नङा नाथाय जि समनिफ्राय जों बिथांजों लोगो मोनलायनो हादों बिथांनि जेनाखि मन'बल बिथांनि जेनाखि थुलुंगा होनाय बा बिथांनि जेनाखि माखासे बाथ्रा फावफोर बियो आंनो मोनसे गोदान थुलुंगा होयोमोन जि समाव आंनि गोसोआ बायफ्लेनानै थायो जि समाव आङो माने उदिस मोना जायो खामानि मावनायाव अब्ला बिथाङा माखासे फेस्ला रावफोरजों आंखौ थुलुंगाखांहोयोमोन दा आं गोसोखांगोन दिनैनि दिनावहाय आं गासैखौबो बरायबाय नैबे आंनि दिनैनि बे बुब्लियावहाय जे सिदालुर इउनिभारसिटिया आंनो दाखालि 28 जुन खालि सिदालुर इउनिभारसिटिनि एसियान जन दुबाइयावहाय आंखौ बिथांमोना हांख्रायहरनानै लाङो आरो 7 सिस हटेलाव अनारि डक्टरेट आंनो डिग्री सार्टिफिकेट गथायो बे अनारि डक्टरेट गथायनाय समावहाय आङो बेखौनो मोनदांदों जे बर' जातिनि फारसे बायजो हादरनि सुबुंफोरा जोबोद उसफिस जानानै दङ मोनथिनो लुबैनाय दङ आरो बिनि थाखाय आंखौ सिन'पसिस लिरनो खावलाय हरखादोंमोन आरो बे आंनि सिन'पसिस लाना थांनायखौ बिथांमोना मिडियायाव फोसावनाय जायो जायखिजाया आंनि बे अनारिस डक्टरेट मोननायाव एबा अनारिरि डक्टरेट मोननायावहाय आंनि निजा केपासिटि होनना बुंनो साना बेनि क्रेडिटआ थांगोन बर' रायजो राजानि गुबैयै बर' रेबग्रा जथुम बर' रेबग्रा जथुमखौ आङो 2017 मायथाइनिफ्राय आफादगिरि महरै दैदेनबोगासिनो दङ थांनाय 9 बोसोराव आरो बे 9 बोसोराव जोङो बर' रेबग्रा जथुमा बर' हारिनि सिनायथिखौ आसामनि बायजोआव थानाय गुबुन गुबुन जायगाफोराव गुबुन गुबुन फसंथानफोरावहाय मोनथिहोहैनायनि हाबाफारि लानाय लोगोसेनो बायजो हादराव थांनानै गोसारहोहैनाय बे थांखि जा दङमोन आरो बेखौ मावफुंनो थांनायावनो 2018 मायथाइयाव इण्ड'नेसिया हादरजों थांजेनदोंमोन इण्ड'नेसियाव थानाय उदयना इउनिभारसिटि बेवहाय जोङो हाबाफारि बानजायदोंमोन इन्टारेक्सन प्रग्राम आरो बर' जातिनि सिनायथिखौ हैनाय लोगोसेनो बालि जातिखौ जोङो मोनथिहैनाय बिनि उनावनो जोङो इण्ड'नेसियानिनो सा फारसे थानाय सिंगाराजायाव थानाय इउनिभारसिटिजों थाङो सिंगाराजा इउनिभारसिटि बिनि उनावहाय जोङो भुटानाव रयेल इउनिभारसिटि अफ भुटान पुनाखायाव थानाय केम्पासाव जों थांदोंमोन गिदिर हाबाफारि खुंदों आरो बेवहाय जोङो नरवेनि माखासे स्कलारफोरखौ जों लोगो मोननो हादोंमोन गावसोरनि स्कलारफोरखौ जों लोगो मोननो हादोंमोन आरो बे जायगायावहाय बै समावहाय रयेल इउनिभारसिटियाव फरायफैनाय दाब दाब हादरफोरनि फरायसाफोरबो दंमोन बिनि उनाव जोङो नरवेयाव थांदों नरवेयाव बड' होननाय जायगा दङ बड' सिटि बे बड' सिटियावनो बड' इउनिभारसिटि अबयसे बे बड' इउनिभारसिटिनि नामखौहाय 2016 मायथाइयाव 2016 सनाव नर्थ इउनिभारसिटि दोननाय जाबाय आगोलाव बड' इउनिभारसिटिमोन बेयाव थांदोंमोन बिनि उनाव जों थाङो जापानाव मिमासाका इउनिभारसिटि
जों बहायबो हाबाफारि लाहैदोंमोन बिनि उनाव जोङो दावबायदोङो लन्डनाव थानाय मिउजियाम ब्रिटिश मिउजियाम आरो ब्रिटिश लाइब्रेरि जों बहाय थांनानैहाय जोङो बिजिरसंनाय खामानि मावो आरो जों बहाय नुहैयो जे मिउजियामाव ब्रिटिश मिउजियामाव गंसे सेरजा दङ बे सेरजाखौ बिथांमोना सेरेन्डा होननानै लिरनानै दोनदों आरो बे सेरेन्डाखौ लर्ड हेस्टिंसनो नर्थ इण्डियानि सासे रानिया उपकार हिसाबै हरदोंमोन गिफ्ट होनना हरदोंमोन जोङो नायदों जे नर्थ बेंगलाव बर' राजा होनना बुंब्लासो जानो हागौ जोंहा हर्ष वर्धननि जोलैफोर जागोन नङाब्ला भास्कर बर्मननि जोलैफोर जागोन बिनि उनावहाय बे कुमार भास्कर बर्मन एबा हिउमेन सांआथ' 5th माबानि एरानि सेन्सुरिनि खिन्थु लर्ड हेस्टिंसआ जाहैबाय 18th सेन्सुरिनि होमबा 18th सेन्सुरियाव राजाया सोर दङ होमबा बे जानो हागौ जोंनि बे बड'लेण्डनि आरोखि कसारि किंनि किंडम जागोन बिनि उनाव जोङो लाइब्रेरियाव थांदोंमोन ब्रिटिश लाइब्रेरियाव थांनानैहाय जों मोनहैदोङो जे जेब्लानाखि ब्रिटिशफ्रा इण्डियायाव फैयो बहाय बिथांमोना जिखिनि रेकर्ड पार्टि मोनो बेखौ गासैखौबो प्रिजार्भ खालामनानै दोनदों ब्रिटिश लाइब्रेरियाव आरो जों जे बुंबाय थादों लेखा मेगाजिनफोर जों फरायदों जे बर'नि मानसिफोर बै समनि कालिचरन ब्रह्म भीमबर देउरि आरो सासे कसारि बेलबुंराम कसारिमोननि बै समनि माखासे बाथ्रा जों फरायो जोङो बेयाव मोननो हाहैबाय जे माखासे मानि संगठनफोरा आसामनि संगठनफोरा जोङो बेंगल पार्टिशन खालामनायाव आपत्ति खालामो होननाय मेम'रेन्डामफोर बुरजाथार हेन्ड राइटिं लिरनाय बा हार्ड कपि जों मोननो हादोङो आरो बेखौ डक्टर पुन्ज होननाया डाइरेक्टर बिथाङा संस्कृत रिसार्चनि थाखाय इण्डियायाव दंफैयोमोन गोबाव सम आरो बिथाङा जोंखौ मोजाङैनो क'पारेट खालामदोंमोन आरो बिथाङानो जोंनि बिजिरसं दोलोनो बे लेखा बेखौनो नांगोनदां होननानै हार्ड कपिखौ फाइल खालामना दोननायखौ लाखिनानै दोनदोंमोन आरो जों देखायदोंमोन जों बहाय नुनो मोन्दोङो गिदिरथार भलिउमनि बे फाइला आरो बहाय कालिचरन ब्रह्मआ गियासुद्दिन आलीखौ लाफानानै टाइप राइटिंजों लिरनाय मेम'रेन्डाम जोङो बेंगलजों थाफाया बेंगल पार्टिशनखौ जोङो नाङा बे होननाया लिरनाय बिदिनो भीमबर देउरिमोननि लिरनाय आरो जादब खाख्लारि बिथांमोना हेन्ड राइटिंजों लिरनाय जादब खाख्लारिनिया बर' मानसि बिथांमोननि मेम'रेन्डाम आरो बिदिनो गोबां सुथिया जातिफोरनिबो दङ बुरजाथार मेम'रेन्डामजों बेखौ जों खेबनानै लाबोदों दा सिनेन बसुमतारी बिथाङाबो दंमोन बेयावसो पद्मचन्द्र मंगल नार्जारी दङमोन उमेश ब्रह्म दङ आरो बेवहाय सानैसो थाबावनो हागौ दा बैफोर डाटा जों मोननो हादों दा बैफोर दावबायनायनि रिजाल्ट महरैनो दिनै बुंनांगोन राजेन बसुमतारीया अनरिस अफ डक्टरेटखौ मोननो हादों आरो बेनि थाखाय सिदारबर्ग इउनिभारसिटिया बे सनमानखौ होदोङो जोङो जि समावहाय बर' जातिखौ बायजोआव फोरमायनो थांदोंमोन मिशन 2020नि गेजेरजों बर' रिसार्च एकाडेमिया जों बहायनो आरम्भ खालामजेनदोंमोन राजीव गान्धी इउनिभारसिटि अफ अरुणाचल बे सेन्ट्रेल इउनिभारसिटि बेनो गिबिमोन आरो बेवहायनो जों मोनदांनो हाजेनदोंमोन जे बर' जातिनि सायाव जोंनि भारतनि मानसिफ्रा भुल बुजिनाय दंमोन जोंखौ क्रिमिनेल जाति होननानै साननाय दंमोन मानो होननानै बुङोब्ला बर' जातिया ब्रिटिश फैनायनि एसे उननिफ्रायनो जुजिबोबाय थानांदोंमोन जुद्ध होबाय थानांदोंमोन ब्रिटिशफोरजोंहाय आरो ब्रिटिशफोरजों जुजिबाय थानायखौनो ब्रिटिशफ्रा गावसिनि क्रिमिनेल होननानै जोंखौहाय बुंनानै दोनदों हिस्ट्रियाव आरो बेखौ अल अभार इण्डिया अल अभार वर्ल्ड बेखौ एस्टाब्लिश खालामनांदों जेब्ला जोङो नर्थ बेंगल इउनिभारसिटियावहाय थाङो सिलिगुरियाव अब्लाबो बिथांमोननि स्कलारफ्रा जोंखौहाय जोंनि मिशनखौहाय आसुरित मोनो आरो बर' जातिनि बे सिम्प्लिसिटिखौ मोननानै बिथांमोना जोबोद माने एनकारेज जायो आरोखि बर' जातिनि सायाव मोनथिनो थाखाय
मोनदांनो थाखाय बिनो जोङो रायगन्ज इउनिभारसिटियाव थांदोंमोन बेंगलावनो बिथांमोननोबो जोङो बर' जाथिनि सिनायथिखौ जोङो मोजाङैनो एलबरा खालामबाय माखासे लेखा जोङो होबोदोंमोन बिथांमोना जोबोद उत्साहित दिनै समसिमबो बिथांमोना जोंजों मोजां रिलेसनाव दङ आरो बर' जाथिनि सिनायथिनि थाखाय बिथांमोना जोबोद हांखुर डक्टर पान्जु ब्रिटिश लाइब्रेरिनि डाइरेक्टर बिथाङा जदिउबा इण्डियाआवनो रिसार्च खालामलांदों आरो बिथाङा गुवाहाटीसिमबो फैदों होनदों होमब्लाबो बर' जाथिखौ बिथाङा मोनथियामोन जाहैदों जेब्लानाखि जों एपइन्टमेन्ट जोङो बिनाव बिहरदों थांनायनि आगोलाव बै समनिफ्राय एसे बियो बर' जाथिनि हिस्ट्रिनि सायाव आखाइ होदों बिथांजोंनो खिथादों जे आङो गुवाहाटीयाव थांदोंमोन मानो थांदोंमोन जाहैबाय जे गुवाहाटीयाव बा आसामाव बिराद एजिटेसन सोलिफुबाय थादों आरो बेखौ आं अबजार्भ खालामनो थांदोंमोन आंनि रिसार्चनि समाव कलकाता थानाय समावहाय आं अनजलि दैमारिखौ लोगो मोन्दों सानैसो लिडारनि खोथा बुंदों नाथाय बर' जाथिनि सोमोन्दै बिथांमोनाथ' आंनो खिथायाखै हि न'स बिथाङा अनजलि दैमारिखौ मोजाङैनो मिथिगौ खिन्थु अनजलि दैमारिया जे सासे बर' मानसि बेखौ बिथाङा मोनथियामोन जेब्लानाखि बिथाङा बर' जाथिनि सायाव रिसार्च खालामनो लाबाय ओमफ्राय मोनथिबाय बे रोखोम जादों आरो बर' जाथिखौ बुंनो थाङोब्ला बर' रायथाइ एकाडेमिनि बे मिसना दिनै वर्ल्ड वाइड खालामबाय बे वर्ल्ड वाइड खालामनायनि गेजेरजोंनो बर' जाथिनि सायाव बिथांमोना साननो हनो बुजिनो स्कप जादों आरो बे बर' जाथिनि रिप्रेजेन्टेसनखौ बर' रायथाइ एकाडेमिया हैनायनि हिसाबै आंनि जिनि रल आं जेनाखि आफादगिरि हिसाबैबो रल लानांदों बै हिसाबै राजेन बसुमतारी बेखौ मोननो हादों बेखायनो आं दिनै बुंनो नागिरो राजेन बसुमतारीनि थाखाय बियो एवार्ड नङा बे एवार्डआ बर' जातिनि थाखाय बर' राइटार्स एकाडेमिनि थाखाय दिनै आङो खावलायगोन बयखौबो जे जों जिखिनि मिसनाव थांनानैहाय मोनदांहैबाय बर' जातिनि थाखाय जों एसे जों मोनथिहैबाय खिन्थु लार्ज स्केलाव जों मोनथिहोनांगौ जा दरखार दं दिनै जों मोननो हाबाय दाख्लै बावैसो जोङो मिसन मोनसे लानानै थांदोंमोन साइबेरियायाव इंराज स्कलारफ्रा लिरना गालांबाय जे बर'फ्रा साइबेरियानिफ्राय फैनाय होननानैहाय जोङो बेखौनो लानानै जोंनि गेजेरावहाय गोबांथार जोंहा गोग्गानायबो दङ जे जोङो साइबेरियानिफ्राय फैनाय आरो जोङो जोंनि सिनायथिया बर' ओरै खिन्थु साइबेरियानि हिस्ट्रिखौ जों नायबाय साइबेरियानि हिस्ट्रियावबो बा साइबेरियानि मानसिफोरखौबो मानसि जाथि दं बेहाय मानसि जाथिखौ हांगेरिनिफ्राय फैदों होननानै एस्टाब्लिस खालामनो नाजादोंमोन इंराज स्कलारफ्रा बै समाव बिथांमोना बिराद सुखुनाय गैया आरो बिथांमोना बुंनो नागिरो जोङो साउथार्न पार्टनिफ्रायसो फैनाय थारमाने इण्डियानिफ्रायसो थांनाय आरोखि आरो जों मोननो हादों जों जिखिनि दावबायदों दा समावहाय इण्ड'नेसियानि बालि जाथियाबो भारतनिफ्राय थांनाय गावसोर गोग्गाना बुंखायो वी आर अल हिन्दुस 99% इन बालि द्वीप बिसोरो हिन्दु आरो बिसोर बुङो जोङो भारतनिफ्राय फैनाय कम्बोडियानिफ्रायबो बुङो जों इण्डियानि वी आर इण्डियान्स भियेटनामा बुङो जों इण्डियान्स लावसनियाबो इण्डियान्स स' इण्डियासो आसोल आरो इण्डियानि सिभिलाइजेसनखौहाय एट्रेक्ट जादोंमोन सारा मुलुगाव मोनसे समावहाय जायनि थाखाय भारताव फैनो लुबैबाय थादों भास्क' दा गामा फैदों हिउएन सां फैदों पाहियान फैदों कलम्बासआ इण्डियाआव फैनो फैयै बिथाङा आमेरिकाखौसो आबिस्कार खालामहैदों इण्डियाआव मानो फैनो गोसो बयबो हम सुइट हम गावनि न'खरखौ बयबो गोसोखाङो नबथि गारनानै जोंनि मानसिया गोबां जायगायाव खारलांदों होमब्लाबो गावनि गामिया बहा बेखौ बिथांमोना दाथि बुङा होमबा बिब्दिनो हिउएन साङा पाहियाना इण्डियाआव फैदोंमोन इण्डियाआव फैनानै बिथाङा आसाम फारसे फैदों कामरुपआव भास्कर ब्रह्मनि न'आव फैनानै बिथाङा सानावहाय गिदिंबाय थादों मोनायाव एसे रोसि लोंनानै एसे आबगारि लोंनानै एसे बेदर जानानै खुसि जादों बिथाङा कामरुपखौ नागारलांला
आं कामरुपावनो जिउ जोबजासिम थानोसै खिन्थु हर्षवर्धना फैफरबाय आंनाव फैजेनदों आं लाबोफिननांगौ बेखौ आंनि कुम्भ मेलायाव फैनो मोनाब्ला आं कामरुपखौ गाग्लोबगोन नैबे आर्गुमेन्टआव भास्कर बर्माया बेखौ दैथायहरनांदों दैथायहरफिनदों दैथायनाय समावहाय भास्कर बर्माया सना रुपा माबा माबि बिराद हरदोंमोन बिथाङा नाथाय जेबोखौ लायाखै नोंथांमोननि हस्पिटालिटिया आंखौ गोजोन होबाय आं नैबे मोनसे जिखौल' लांनोसै हालालि हालालिया मा जों जे बुङो आर'नाइ कट होनबाय थायो हालालि आर'नाइ कटखौल' बिथाङा जोमनानै थांदों बेनो जाहैबाय हालालि भास्कर बर्मननि बै समनि सिबिथाय बर' जाथिनि सिबिथाय सेम जोंनि हस्पिटालिटि बर' जाथिनि दाबो थांनानै दङ दिनै जोंनि हस्पिटालिटिखौ बाख्नायलाङो जोंनाव फैबाय इन्ड'नेसियानि मानसिफोर जोंनाव फैबाय नरवेनि मानसिफोर गुबुन गुबुन देशनि मानसिफोर जोंनाव फैबाय आंनाव आलासि फैबाय सोरनिबा सोरनिबा न'आव थांबाय जोबोद बाख्नायलाङो मोजां मोनलाङो बावलाङा मणि नार्जारीखौ दिनैसिमबो गोसोखाङो सोर गोसोखाङो मामनि रसम गस्वामिया गोसोखाङो बिदिनो आत्माया सोरगोआव दंहैयो बियो गावनि फल'वार्सफोरखौ बुंलांदों इउ डन्ट फरगेट मणि नार्जारी वान अफ दि थेंफाख्रिनो बिदिनो आं मख'बाय दे मणि नार्जारी जोंनि बर' जाथिनि सिनायथिया जोबोरैनो गुरुत्तपुर्ण खिन्थु जोङो माब्लानिफ्राय जोंनि एक्जिस्टेन्सआ गोमाखो जेब्लानाखि जोंनाव मुस्लिमा हाबफैजेनबाय जेब्लानाखि जोंनाव एरियान कालचार हाबफैबाय जि समनिफ्राय इंराजफ्रा फैनानै जोंखौ सात जाल्ला खालामफैबाय बे समाव जोंनि बर' रावा भारतनि बिजनेस लेंगुवेजमोन हाथायाव बाजाराव आश्रमाव बर' रावा सोलियोमोन नाथाय इंराजफोर फैनायनि उनावहाय मा जादों बर' रावा नासयजादों नाथ्रोजादों बयनि जायगायाव सोदों बेंगलि बे जायगायाव सोदों असमिया दा समावहाय बयबो जोंनि बे एसे मिसनजों जेनोखि जोङो आयत्त खालामनो हादों जों बुजिनो मोन्दों बर' जाथिया बर' रावा बर'नि एक्जिस्टेन्सआ बर' रावनि एक्जिस्टेन्सआ आरो जाफिननांगौ बयबो जोंखौ सापर्टनि थाखाय आवगायबोदों आं नोंथांमोननि सिगाङाव बेखिनिखौनो बुंथिदोङो आरो नोंथांमोननो मोनसे आं गुड निउस होबावगोन जे बेयो जुदिबो पलिटिकेल डायलग जानो हागौ खिन्थु बेयो थ्रुबो सैथो दिनै दिनाव बड'लेण्ड आन्दलन सोमावसारदोंमोन खुन ब्रिटिश समनिफ्रायनो खिन्थु जरदा जादोंमोन 1967निफ्राय आन्दलन खालामबाय थादों खिन्थु जोङो हासिल खालामनो हायाखैमोन 1987निफ्राय जोंनि पलिटिकेल मुभमेन्टआ जरदार जादों आरो 1993आव BSc मोनदों 2003आव BTC एकर्ड जादों आरो 2020आव जोङो BTRनि मोनसे समनि एग्रिमेन्टजों फैदों खिन्थु जोंखौ सहाय खालामनो थाखाय साखाथि रायजोफ्रा अराय थियारि आङो बनसुजों लोगोसे बाहागो लाफादों जा दिन'दाबो दङ दिन'द बसुमतारी दङ जाय मिज'रामनि बै समनि चिफ मिनिस्टारजों लोगो हमदों लिडारफोरखौ लोगो हमदों बिथांमोना बुंदों इउ डु डिक्लेयार 1000, 2000, 5000 आवार्स बन so that we can also submit memorandum we can ask memorandum to central that you are the neck of the northeast जोङो गोदनानो नर्थइस्टनि नेक गोदना बे गोदनाखौ मामबारिनो सेपारेट स्टेटआव लांदो जोङो मोनथिबाय नागालेण्डनि रायजो राजाया जोंनो बड'लेण्ड जाजानो लुबैदों जों मोनथिबाय जोंनि खाथि खासि रायजो गार' रायजो बिथांमोना जोंखौ बड'लेण्ड जानानै रामै रायजो जाजानो लुबैनाय दं अरुणाचलनि सापर्ट दङ इभेन वेस्ट बेंगलावबो जोंनि सापर्ट दं नाथाय जोङो बेखौ हासिल खालामनो हायाखै जों बुजिनो हादों दा समावहाय जोंहा माखासे पलिटिकेल गेम खालामनो दरखार दं बे पलिटिकेल गेमखौ जों खालामनो रोंनांगोन आरो बे पलिटिकेलनि मानसिफोरल' नङा राइटार्सफ्राबो बेवहाय रल लानांगोन मोनसे जोङो स्ट्रं आर्गुमेन्ट लाबोनो हानांगोन गुबुननोबो जोङो
शेयार खालामनो हानाय बेबस्थाखौ सोर हागोन अनलि राइटार्स केन डु डेट आं बेखौ बुंनो लुबैदों आरो बेखौ जों मोनदांदों दिनै आं बे गोथार बुब्लियाव नोंथांमोना आंनि थुलुंगागिरि हिसाबै बाहागो लाफैदों जोबोद गोजोननाय होबाय आं बे बराय बिबुंथियाव बेखौनो बुंबाय जे नोंथांमोनहानो आंनि थुलुंगानि गुदि आरो बे बान्थाया आंनि नङा बे पिएचडिआ आंनि नङा नोंथांमोननि आङो मोनसे खोथा डिक्लेयार खालामनो लुबैदों जे आंनो जेनाखि एवार्ड होदों बे एवार्डजों लोगोसे मोनसे मेडेल हरदों गल्ड मेडेल हरदों बे गल्ड मेडेलखौ आंनि न'आव दोननायनिख्रुइ आं जेब्ला थैगोन होमब्ला आं लुनानै होनाय बड' राइटार एकाडेमि लुना होनाय बे मिउजियामाव जाहाथे थायो बे गल्ड मेडेला आं बेखौ लुबैदों आं बेखौ बुंथिबाय आरो बेखिनि बुंथिनानै आंनि बुंथिनायखौ फोजोबबाय बरायबाय नोंथांमोनखौ गोजोन्थों जोबोद जोबोद साबायखर थाबाय दिनैनि बे हाबाफारिखौ बानजायग्रा डक्टरेट डिग्री आवगायथायनो हानाय राजेन बसुमतारी बिथाङा जि बराय बिबुंथिनि गेजेरजों नोंथांमोननो फंनैसो राव फोरमायनानै होनायनि थाखाय दा बे हाबाफारियाव जोङो बिथाङा गावनि बे गोजोनथाव हाबाफारियाव गोबां आलासि हांख्रायनानै लेंहरदों बिथांमोनखौ सिनायथि होनो थाखाय जोङो आखायाव लादों दा बे हाबाफारिखौ जागायनायनि सिगाङावनो आं फंसे बाथ्राखौ फोरमायहरखानो लुबैदों खावलायहरखानो लुबैदों बिथांखौ जोङो दिनैनिफ्राय जे डक्टरेट डिग्री जे बिमुंनि सिगाङाव डक्टरेट डिग्री लिरनो हासिगोन बेखौ जोङो जोंनि रायजो राजाया गनायथि होसिगोन दा बेखायनो बिथाङा थांनाय 28 जुनाव कनभकेसननि गेजेरजों जाय बिथाङा बान्था मोननो हादोंमोन बेखौ बिथाङा रेडि खालामनानै लायो आरो कनभकेसननि जे गानग्रा जोमग्राखौ बिथाङा थागथियारि खालामनानै लानो हायो बेखौ जों गुरै खावलायखानाय जाहैबाय दा बे हाबाफारियाव जोङो आलासि बिथांमोनखौ जोङो बरायनो थाखाय आखायाव लादों बे हाबाफारिखौ दैदेननो थाखाय जोंनि मानगोनां दुलाराय बर' समाजनि गाहाय नेहाथारि कमलाकान्त बसुमतारी बिथांखौ आङो हाबाफारिखौ आलासि सिनायथि होनाय हाबाफारिखौ दैदेनलांनो थाखाय गुरै खावलायबाय गिबियावनो बे मोनाबिलि समाव जोंनि लेंहरजानाय गासैबो आलासि नोंथांमोननिसिम खर' गंग्लायनानै मान बावग्रोबाय सिबिबाय आरो आंनो जि बिबान होदोंमोन बे बिबाना आलासि सिनायथिनाय दा बेवहाय जोङो एसे माने एसे आख' फाख' जागोन जोङो गासैबो आलासिखौ जों सिनायथि होनो हानाय नङा आरो जायफोरा आंनिसिम बे मुंखौ मोनबाय बिथांमोननि गेजेरावबो जोङो एसे माबानायनानै आफादनि आरो गावनि प्रफेसननि माखासे रेंक एन्ड फाइल नायनानै जोङो माखासेनो आर'नाइ गानहोनो हासिगोन आरो माखासेखौ हले ओरैनो सिनायथि होनाय जासिगोन नोंथांमोना जाहाथे गिज्रा मोना बेखिनियानो आङो सिगांबाय गिबियावनो जोंनि एंकर बिथांखौ जोंनि जि डक्टरेट डिग्री मोननाय दिनैनि आफादखौ एरेन्ज खालामनाय मानगेदेर राजेन बसुमतारी बिथाङानो
होग्रोबाय बे जाबाय गिबियावनो अरुण चन्द्र मुसाहारि बिथांनो आर'नाइ गांसे गानहोफैनो थाखाय खावलायबाय गुरैयै बिथाङा दिनैनि जोंनि हाबाफारिनि एंकर अरुण चन्द्र मुसाहारि बिथाङा बर'बाजार हायार सेकेन्डारिनि भाइस प्रिन्सिपाल ते बिनि उनाव फैबाय जोंनि बरलावगाव हाई स्कुलनि आजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरि मानागेदेर फुलिचरन बसुमतारी बिथांखौबो आर'नाइ गांसेजों मान बावनो थाखाय मान बावग्राफोरखौ खावलायबाय बिनि उनाव फैगोन जोंनि नायल' जाल' पद्मश्री बान्था मोनगिरि मानगेदेर डक्टर मंगल सिंह हाज'वारि बिथांखौबो जोंनि थिंजायनिफ्राय आर'नाइ गांसेजों मान बावनो आरो बरायनो सिगांबाय बिनि उनाव फैगोन जा बिश्वनाथ बसुमतारी जोंनि खोला गवालपारा एबा दुधनि ओनसोलनि जोंनि जोबोर मावथि सासे लिरगिरि बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय जोङो सिगांबाय मान बावग्राफोरखौ आं खावलायबाय बिनि उनाव फैगोन मुस्रि सारदा प्रसाद मुसाहारि आदाया सासे गेदेमा लिरगिरि आरो जोंनि बर' राइटार्स एकाडेमिनि सासे जोबोद गोख्रों मावथि लोगोसे लेङाइ आफादगिरिबो बिथांखौ आर'नाइजों बरायनो थाखाय जोङो थागथियारि जादों बिथाङा जाहाथे नाजावफैयो बेनि उनावनो फैगोन हौ सानजा थिंजायनिफ्राय जोंनि गेजेराव सौफैनाय आरो खामानि मावबाय थानाय मानब कुमार रामसियारि बिथांखौबो जोङो आर'नाइ गांसेजों मान बावनो सिगांदों नोंथाङा दाइसआव फैनानै जोंनि मान बावनायखौ गोथारै नाजावनो थाखाय खावलायनाय जाबाय गोजोन्थों बेनि उनाव फैगोन जोंनि फंबाय गोदानै जोंनि आफादाव हाबफैनाय मानब कुमार रामसियारि बिथांनिनो लोगोसे फंबायसे जोंनि जोबोद मोजां मा होनो रिसर्स पार्सन बिथां डक्टर दिपेन बर' बिथांखौबो जोंनि आफादनिफ्राय जोङो गांसे आर'नाइजों बरायनो लादों बिथाङा फैनानै जोंनि बरायनायखौ नाजावबा जों जोबोद गोजोनगोन बिथाङा गंसे कलेजनि फोरोंगिरि जानानै दङ जोंनि गोदान मावथि जोबोद गोरों मानसि बिनि उनाव फैबाय जोंनिनो जायगानि सिनियर सिटिजेन फरामनि सासे गोख्रों मावथि आरो बर'बाजारल' नङा गासै बिजनि ओनसोलनि सासे मुंदांखा फोरोंगिरि इंराजि फोरोंगिरि मुस्रि पमेश चन्द्र बसुमतारी नोंथाङाबो सिगांबोदो नोंथांखौबो जोङो आर'नाइ गांसेजों बरायनो लादों नोंथाङा जाहाथे जोंनि बरायनायखौ नाजावो बेनि उनाव फैगोन जोंनिनो बिराद मावथि गोरों मानसि डक्टर सुबुंसा मुसाहारि जोंनि लेङाइ आफादगिरि जोंनि बर' राइटार्स एकाडेमिनि बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइजों दिनैनि बे आफादाव बरायनो सिगांदों बिथाङा जाहाथे जोंनि बरायनायखौ नाजावो
बेनि उनाव जोङो लेंहरनो लादों दा जोंनिनो जोबोद सासे मावथि गोरों मानसिल' होनबा थोजासे जाया गोरोंथार मानसि रिसार्च स्कलार रिडार्स बहुत फरायो बिथाङा लिरो बिथाङा जोंनि बर' राइटार्स एकाडेमिनि मा जायाखै नाथाय दिनै बिथाङा माबा माबि जाहोनाव गोसो बायग्लिनानै दं जों बिथांखौ जोंनि गेजेराव मोनबाय थानो लुबैयो जों जुदि बिथांनि बानजायनाय मोनबाय थायोबा जोंनि बर' राइटार्स एकाडेमियाल' नङा गासै बर' हारियानो जोबोद गोजौ जागोन बिथाङानो जाबाय डक्टर दिननाथ बसुमतारी UN ब्रह्म कलेज आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि डिरेक्टरमोन बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइजों दिनैनि हाबाफारियाव बरायनो लादों नोंथाङा जाहाथे फैनानै जोंनि बे इसेल' बरायनायखौ नाजावनानै लायो खावलायनाय थाबाय साबायखर थाबाय आदा दिननाथ बसुमतारीनिसिम दानिया जोंनि गेजेराव जोंनि गेजेराव दंफैयो जोंनिनो जोबोद अनजाथाव आं सिबिजाथावखौ बुंला बिथाङा जोंनि अनजाथाव आरो बिथाङा जोंनि बिजनी हालामनि सानसे समनि MLA मोन बिथां रमिय कुमार ब्रह्म बिथांखौबो जों दिनैनि आफादाव गांसे आर'नाइजों बरायनो लादों नोंथाङा फैनानै जोंनि बरायनायखौ नाजावोबा जों जोबोद गोजोनगोन नों समाजकर्मी फंबाय नों लिराबाबो समाजकर्मी फंबाय बिराद मावथि गोजोननाय थाबाय बिनि उनाव फैबाय खितेश बसुमतारी बिजनी नोगोर बर' समाजनि नेहाथारि नाम्बार 1 काबुली बागान बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइजों बरायनो लादों नोंथाङा फैदो दाइसाव आरो जोंनि जि बरायनाय बेखौ गोसो गोजोनै नाजावो बिथांजोंनो लोगोसे जोङो नेहाथारिखौ होग्रोनाय जाबाय दा आफादगिरिखौ जों दायो होनसै बिथाङानो जाबाय जोंनि बिजनी ओनसोलनि सासे जोबोद मावथि हारिनि समाजनि गासिबो बिथिङाव बिथाङा आखा फाखा गावनि गासैखौबो गारजोबनानै बिथाङा हारि सिबिनो हायो समाज सिबिनो हायो बिथाङानो जाबाय मानिनां रमाकान्त बसुमतारी बिजनी बर' नोगोर समाजनि आफादगिरि बिथांखौबो गांसे आर'नाइजों जोङो बरायनो लादों दिनै जों दानिया लेंहरदोनि रनसाय दामनिफ्राय फैनाय जोंनि मानब गेदेर रजेन नार्जारी बिथांखौ बिथाङा जोंनि आफादाव गोजामद्राय नङा नाथाय गोदानद्रायबो नङा बिथाङा जोबोद माने कनस्ट्राक्टिभ आरो क्रिएटिभ मानसि फिल्म जगतावल' गैया जेरावबो बिथाङा आखाइ दङ लिरनाय आरिनाय जेरावबो आखाइ दङ बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइजों बरायनो लादों बिथाङा जाहाथे जोंनि बरायनायखौ गोसो गोजोनै नाजावो गोजोन्थों दानिया जोंनि सासे मानब गेदेर सोद्रोमा लिरगिरि फावखुंगुर
गासिबो बिथाङा जेथिंबो आखा फाखा बिथाङा मेजिकबो दिन्थिनो हायो ओइ माबायाव बांलादेशआव कक्सबाजाराव बिथाङा मोसादोंमोन आरो बांगालफोरा बिराद रंजानाय मोन्दोंमोन बिथांनि मोसानायखौ फाव दिन्थिनायखौ नुनानै बिथाङानो जाबाय जोंनि मानव गेदेर सिनेन बसुमतारी बिथांखौबो जों दिनैनि आफादाव गांसे आर'नाइजों बरायनो लादों नोंथाङा फैबा जोबोर गाहाम जागौ फैसिगोन दे दानिया जोङो दाइसाव लेंहरनो लादों जोंनि गांसे आर'नाइजों बरायनायखौ नाजावनो थाखाय बिथाङा जोंनि थै सोमनाय सासे मावथि थै सोमग्रा मावथि बिथाङानो जाबाय जोंनि आफादनि नेहाथारि मुस्रि आनन्दराम औवारी बिथांखौबो दाइसाव फैनानै जोंनि बरायनायखौ नाजावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय दानिया जोङो खावलायनो लादों दाइसाव फैनानै जोंनि जे मान बावनाय बेखौ नाजावनो थाखाय बिथाङा जाबाय जोंनि बर' राइटार्स एकाडेमिनि जोबोद गोजाम आरो गोगोम मुंदांखा क्रिएटिभ कनस्ट्राक्टिभ सासे लिरगिरि क्रिटिक्स बिथाङानो जाबाय मुस्रि राखाव बसुमतारी बिथांखौबो जों दिनै गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय थागथियारि जादों नोंथाङा दाइसाव फैनानै जोंनि बरायनायखौ नाजावोब्ला जों जोबोद गोजोनगोन जों दानिया जोंनिनो बर' राइटार्स एकाडेमिनि आरो बिजनि ओनसोलनि सासे जोबोद मावथि मावसोमग्रा गावनि गासैखौबो गारनो हाग्रा समाजनि थाखाय हारिनि थाखाय सासे सोद्रोमा दङ जोंहा बिथाङा लिरगिरिबो बिथाङा जोंनि आफादनि मैखोम खाम्फाबादि बिथाङानो जाबाय मुस्रि उमेश चन्द्र ब्रह्म बिथांखौबो जोङो दिनै गांसे आर'नाइजों मान बावनो सानदों सिगांदों बिथाङा जाहाथे फैनानै जोंनि मान बावनायखौ नाजावो बिथाङा मुस्रि उमेश ब्रह्म जेरावबो आखा फाखा गेलेनाय आरिनाय लिरनाय मेथाइ रोजाबनाय जेरावबो आखा फाखा गोजोन्थों दानिया जोङो डक्टर मतिसन दैमारी जाला कलेजनि फोरोंगिरि बिथांखौ जोङो बारा लोगो मोनबाय थायाखैमोन नाथाय दा जों लोगो मोननो लादों जों आसा खालामो बिथाङा जाहाथे जोंखौ जेब्लायबो मदद होयो जोंजों लोगो लाफायो आरो नोंथांमोन बादि गोरों मानसिनि मदद मोनोब्ला जोङो जोबोद आवगायनो हागोन बिथाङानो जा मतिसन बसुमतारी बिथांनो गांसे आर'नाइजों बरायबाय गोजोन्थों बिनि उनाव जोंनिनो सासे मावथि दंबावो गोबां मावथि दङ दा चिरां जिल्लानिफ्राय जा बिरसिं बसुमतारी नोंथांखौबो जोङो गांसे आर'नाइजों बरायनो सिगांदों नोंथाङा जाहाथे नाजावफैयो
दा गांसे आर'नाइजों जों बरायबाय बिथांखौ गोजोन्थों गोजोन्थों दानिया जोंनि गेजेराव सासे गोदान लिरगिरि दङ बिथाङानो जाबाय दिनेश सिंह ब्रह्म बिथाङा उकिलबो एडभकेट दा बिथाङा लिरो आरो बिथांनि लिरनायनिफ्राय जोङो ओरैबादि मोननो हायो जे बिथाङा जोंखौ जोबोद मदद खालामनो हागोन हारिया जौगागोन नोंथांखौबो जों गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय सिगांदों सिगांबोबा जोबोद गाहाम जागौ दायसिम बेनि उनाव जोङो जोंनिनो दानि आरो सिगांनिफ्राय जोंखौ बहुत मदद होबोनाय लिरनाय आरिनायनिफ्राय रायजोफोरनो फरायग्राफोरनो खरा होनो हानाय थरायना भार्जिन जेकबहा नोंथांखौबो सिगांबोदो जोङो गांसे आर'नाइजों बरायनो सिगांदों नोंथाङा जुदि जोंनि बरायनायखौ नाजावोब्ला जों जोबोद गोजोनगोन नोंथाङा सासे साहित्य एकाडेमि एवार्डी आरो नोंथांनि जि लिरनाय बे लिरनाया जोंखौ जोबोद गब'होनो हायो फैदो आर'नाइया बेसेबां मिराया बेनि उनाव जोंहा बिनानाव भार्जिन जेकबानिनो लोगो बिनानाव मीरा बसुमतारी जोंनि बिराद माने लिरगिरि ब्रह्मसो मीरा ब्रह्म बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइजों बरायनो लादों दिनैनि आफादाव जे बिथाङा दाइसआव सिगां मोननानै जोंनि बरायनायखौ नाजावोब्ला जों जोबोर गोजोनगोन आच्छा yes मेसेङा जालाफोरसिम थांनो दानिया जोंनिनो लिरनाय रां रुफा गासैयावबो बानजायग्रा जोबोद गोथाव सल' लिरग्रा बिथां मेसें आजोला बिथांखौबो जोङो दिनैनि बे आफादाव गांसे आर'नाइजों बरायनो सिगांदों नोंथाङा सिगांनानै जोंनि बरायनायखौ नाजावोब्ला जों जोबोद गोजोनगोन गोजोन्थों दानिया जोंनि गेजेराव दंफैयो जोंजों बारा थाबा फंबाया माबाफोरसो गियो नामा फंबाया आं गिनायखौ मोना नाथाय माबा माबि जाहोनाव बा मायावबा मुखुब थानानै बिथाङा हयथ' जोंजों बारा सिथाबनो हाया नाथाय मालाबा जोंजों फैयो बिथाङानो जाबाय जोंनि बिजनि टाउननि गार्लस हाइ स्कुलनि लेङाइ फोरोंगिरि दा बुंनो थाङोब्ला एक्टिं हेडमास्टार बिथां मानिक बसुमतारी बिथांखौबो जों गांसे आर'नाइजों बरायनो सिगांदों बिथाङा जाहाथे सिगांबोयो दाइसिम आरो जोंनि आर'नाइखौ नाजावफैयो गोजोन्थों फंबाय दा मोनसे दङ जों बेखौ खालामगोन
दानिया जोंनिनो सासे मददगिरि लिरगिरि मुस्लिमा अनिता बर'खौबो जोङो गांसे आर'नाइजों मान बावनो सिगांदों बिथाङा जाहाथे सिगांबोयो आरो जोंनि मान बावनायखौ आजावो सिगांबोदो आच्छा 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 गोरोन्थि निमाहा होदो अनिता ब्रह्म आच्छा दे आच्छा आच्छा थेंक इउ जोबोद गोजोनबाय दानिया जोंनियाव बे आफादाव जोंनि आफाद बेल' नङा गुबुन खामानिफ्रावबो जोंजों सिथाबनानै थाबाय थाग्रा माखासे सोद्रोमाफोरखौ जों आर'नाइजों मान बावनो हानाय नंला अब्लाबो जों बिथांमोनखौ बे आफादाव बे मेलाव गावसोरनि गोथार सिनायथिखौ रायजोफोरनो होनो थाखाय गुरैयै खावलायबाय बिथांमोननि गेजेराव दङ गिबियावनो सामासरन टाइटेला नार्जारि सामासरन नार्जारि दानिया जोंनिनो सासे मावथि लिरगिरि बिथां रुपनाथ हाज'वारि बिजनीनिनो बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खुलुमनो बिनिफ्राय दानिया आदा बैद्यनाथ बिराद लिरनो गोसो गुदुं मानसिया जेबो हामा मोना बिथांखौबो सिनायथि होनो खावलायबाय आरो दानिया जोङो शंकर खाख्लारि बेखौ आं भागिन जायो बे भागिनखौ सिनायथि होनो थाखाय खावलायनाय जाबाय गोजोन्थों दानिया बिनिनो लोगो शंकरदेब गयारि नोंखौबो सिनायथि होनो थाखाय खावलायबाय बिनिफ्राय सदानन्द दैमारि सदानन्द दैमारि आयो सामासरन नार्जारि बिथांखौबो जौस्रां फारसे बरायफैबाय रुपनाथ हाज'वारि बिथांखौबो जौस्रां फारसे फैनो थाखाय खावलायबाय शंकर खाख्लारि जौस्रां फारसे फैनो थाखाय खावलायबाय सदानन्द दैमारि बिथांखौबो बैद्यनाथ बसुमतारी बिथांखौबो जौस्रां फारसे फैनो थाखाय खावलायनाय जाबाय शंकरदेब गयारि जौस्रां फारसे सिगां बोनो थाखाय गुरै खावलायनाय जाहैबाय फैदो नोंसोर साथामबो फैदो बेनि उनावनो जोङो जोंनि दिनैनि बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानाय मैखोम हाबाफारि कमलाकान्त बसुमतारी बिथांखौबो जोङो बरायनो थाखाय आखायाव लाबाय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाहैबाय ओरै फैदो जोंनि गेजेराव मनि नार्जारिया फैनो गोनांमोन बिनानाव मनि नार्जारिया दंना गैया नों दंबा फैदो नों मनि नार्जारि नों जोंनि जेबो नङा नाथाय नोंखौ मामुनि रैसम गस्वामिल' नङा बिनि लोगो मिहिर भुया बेबो बराना बाख्नायदों 17टा ओंख्रि संनानै जाहोदोंनो 17टा ओंख्रि मामुनि रैसम गस्वामिया बेखौ बावथाराखै 17टा ओंख्रि संनानै जाहोदोंनो आरो मिहिराबो बे खोथाखौ दाखालि बुंबावदों आरो ओमफ्राय मा खालामनो जोब्बाय गांसे दे होमबालाय सपनाया फैदो सपना बर' सपना
सपना मोना मानिकनि बिराद मावथिमोन आरो माबायाव एगजिबिसनाव दे गोजोन दे होमबा दिनैनि बे हाबाफारिखौ जि सिनायथि होनाय हाबाफारि थाबावबाय जोङो समनि आंखालनि थाखाय हानाय नंलिया एसेखिनियावनो दोननाय जाबाय गोजोन्थों मानिजाथाव खुलुमजाथाव आलासि बिथांमोनखौ सिनायथि होनायनि गेजेरजों मान बावनायनि थाखाय जोंनि अराय मावथि कमलाकान्त बसुमतारी बिथांखौ गोरबोनि रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय दानिया गुबै हाबाफारि जाय हाबाफारिखौ बिथा खालामनानै जों दिनै हाबाफारिखौ बानजायदों बे हाबाफारियाव जों थांनो नागिरदों बेखौनो बिथांखौ जोंहा राजेन बसुमतारी बिथांखौ कनभकेसननि जि ड्रेस मोननाय बेखौ गाननो थाखाय गुलिया खावलायबाय बिथांखौ जोङो जौसां फारसे बरायना लाबोगोन बे ड्रेसजों गाननाय जोमनायजों जों बिथांखौ बरायगोन आरो दिनैनिफ्रायनो बिथांखौ जोंनि रायजो राजाया डक्टरेट डिग्री लिरनो हासिगोन होननानै जोङो फोसावसिगोन बेखौ गाननो थाखाय गुलिया खावलायबाय बिनि लोगो लोगोनो फारि खारगोन ओइ जोङो फारि फारि जोङो गाबज्रिगोन गोबां दङ बिथांखौ बरायनो नागिरनाय जाहाथे जोङो मुं गाबनाय लोगो लोगो बिथांमोनखौ जोङो जौसां फारसे बरायफैनो खावलायनाय लोगो लोगो सफैनो हायो थाग थियारि जानो थाखाय गुरै खावलायनाय जाहैबाय साउन्डथ' अलप बराय दिबि साउन्डथ' अलप खमायसै सिगाङाव फारसे आवगायबोनो थाखाय गुरै खावलायबाय नों रेडि जाना थादो बिथाङानो जाबाय डक्टर राजेन बसुमतारी दिनैनिफ्राय जोङो बिथांखौ डक्टरेट डिग्री जोङो गनायथि होबाय सेडार ब्रुक इउनिभार्सिटी USA निफ्राय मोननो हानाय डक्टरेट डिग्री बे खाबुआवनो बर' राइटार्स एकाडेमिनि गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारिया बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आखायाव लादों बिथांखौ मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाहैबाय गावनि कलिग्स बेनि उनावनो हांख्रायनो लुबै थाबैनो फारि फारि गाबजिगोन बेनि उनावनो जोङो हांख्रायनो सानदों जाय गामियाव बिथाङा जोनोम मोनदों देरदों लावदों बे गामिनिनो मावथि फारिया सिलबारि अनजालि क्लाबनिफ्राय बिथांखौ मान बावनो नागिरदों बिथांमोनखौ जौसां फारसे सिगां बोनानै मान बावफैनो थाखाय गुरै खालामनाय जाहैबाय सिलबारि अनजालि क्लाब जोनोम गामि सिलबारि बे सिलबारि अनजालि क्लाबनिफ्राय बिथांनो गोरबोनि मान बावनाय जासिदों जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय बेनि उनावनो थागथियारि जानो थाखाय खालामनो नागिरदों बिजनि नोगोर बर' समाजनि
आफादगिरिजों नेहाथारिजों लोगोसे मावफारि बिथांमोना बिथांनो मान बावनो सिगांबोदों बिथांमोनखौ सिगां फारसे आवगायबोनो थाखाय गुरै खावलायनाय जाहैबाय। फै लिस्टआव दंखायो लिस्ट दंखायो। बिजनी नोगोर बर' समाजनि मावफारिया बिथांमोना डक्टर राजेन बसुमतारीनो मान बावदों। बिथाङानो जाबाय बिजनी नोगोर बर' समाजखौ दानायनि गुदि बानजायगिरि राजेन बसुमतारी। साबायखर थाबाय। बिनि उनाव हांख्रायनो सानदों मान बावनो सिगां फारसे आङो खावलायनो सानदों चिरां डिस्ट्रिक्ट बर' राइटार्स एकाडेमिनि मावथि फारिया बिथांमोना बिथांनो मान बावनो सिगां फारसे आवगायबोनो थाखाय गुरै खावलायनाय जाहैबाय। चिरां डिस्ट्रिक्ट बर' राइटार्स एकाडेमिनि मावफारिया बिथांमोन रजेन बसुमतारी, सिनेन बसुमतारी, नै जोंनि मोसाखावरि हान्जाजों जों जेब्लाबो मोसानानै गोजोनग्लाय लानो हानाय दङ गोबां दङ। जागोन दे जागोन। जोबोद जोबोद साबायखर थाबाय। बिनि उनाव बरायनाय हाबाफारिखौ बाहागो लाफैनो थाखाय खावलायनाय जाबाय रेबगानि लाइसि सुजु आफादनि दैदेनगिरिफोर। रेबगानि लाइसि सुजु आफादनि बानजायगिरिफोर जोबोद जोबोद साबायखर थाबाय। बिनि उनाव दैमु नोगोर बर' समाजनिफ्राय बरायनो थाखाय आखायाव लादों बिथांमोनखौ बरायफैनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। बिनि उनाव मानास हालामारि बर' लेबगा जथुमनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बरायफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाहैबाय। बिनि उनाव हांख्रायनो सानदों बिजनी डिस्ट्रिक्ट सिनियर सिटिजेन फरामनिफ्राय बिथांखौ बरायनो थाखाय आखायाव लादों बिथांमोनखौ सिगां फारसे फरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाहैबाय। बिजनी डिस्ट्रिक्ट सिनियर सिटिजेन फराम बैसोगोरा गौथुमनिफ्राय बिथांखौ बरायनो थाखाय हाबाफारि लादों। सिनियर सिटिजेन बिजनी डिस्ट्रिक्ट सिनियर सिटिजेन गौथुमनिफ्राय फट' बेनि उनाव बागदुवार हालामारि बर' रेबग्रा गौथुमनिफ्राय मान बिलाइ गथायनो सानदों बिथांमोनखौ सिगां फारसे आवगायबोनो थाखाय गुरै खावलायनाय जाहैबाय।
बागदुवार हालामारि बर' रेबग्रा जथुमनि मावथि फारिया बिथांमोन। जोबथानायाव गिदिर हाबाफारि दंबावो बिथांमोनखौ जों जोबथानायाव लेंहरगोन। बिनि सिगाङावनो सोरबा होनो गोनां जुदि मान बावनो गोनां दङब्ला बिथांमोनखौबो सिगां फारसे फैनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाहैबाय। बिथां मने नार्जारि मामानि रोसोम गस्वामिया सेकेन्ड थेंफाख्रि होनना फोसावलांदों बिथांनि थाखाय बिथाङाबो दिनै बिथांनो मान बावदों। डक्टर दिपेन बर', सपना बर' बिबोनाङा होदों। बेनि उनाव जोंनि आगुनि दानि लिरगिरिफोर फार्जिन जेकबाजों जेरा मीरा ब्रह्म बिथांमोना बिथांखौ बरायनो थाखाय सिगां फारसे आवगायबोदों। जोबोद गिदिर जोबोद जोंनि गोख्रों लिरगिरि गाबगु खुगुयैबाबो थुनलाइ सोरजियो, गाबगु खुगुयैबाबो बिजाब लिरो मीरा ब्रह्म, फार्जिन जेकबा बिथांमोना जोंनि गोख्रों लिरगिरि बिथांमोन। जोंहा बर' रेबग्रा जथुमनि लेङाइ आफादगिरि बिथां मानब कुमार रामसियारिया राजेन बसुमतारीनि अनजालि बिसि अनजिमा बर'नो गांसे आर'नाइ मान बावनो नागिरदों। बेखौ आजावफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाहैबाय। जोब्बाय नङा होमबा? दानिया जोङो जोबथारनायाव मोनसे हाबाफारि आरो दंबावो। आदा दे सारदा प्रसाद मुसाहारि बिथाङाबो गांसे आर'नाइजों बिथांखौ मान बावनो नागिरदों। दा जोबथारनायाव आङो खावलायनो लुबैदों जाय हाबाफारिखौ बिथाङा जोनोमनिफ्रायनो दैदेनबोगासिनो दङ, मावबोगासिनो दङ, दासिमबो मावगासिनो दङ, इंखं फोलेरनि मावथि फारिया बिथांमोना दिनै बिथांनो मान बावनो नागिरदों। इंखं फोलेरखौ सिगां फारसे आवगायबोनो थाखाय गुरै खावलायनाय जाहैबाय। इंखं फोलेर मा होनदों? इन्डिभिजुवेल हारसिंनो बिथां बैद्यनाथ बसुमतारी बिथाङा आरोबाव खेबसेबाव गावनि गोसो गोरबोनिफ्राय आरो मान बावनो सिगांबाय। जोबोद जोबोद साबायखर थाबाय। इंखं फोलेर औ औ बिथाङा मोनसे हाबाफारि मावगोन। दिनैनिफ्राय बिथाङा खाखोर बिलाइयाव डक्टरेट डिग्री लिरसिगोन। बेखौ दिनैनि रायजो राजानि गेजेराव साखि दोननानै बे हाबाफारिखौ मावनो थाखाय सिगांबाय। बबाव लिरगोन? खलमाव फै ओरैहाय दे जाबाय जाबाय थाथैबाय थाथैबाय दे जाबाय लांनो हालाय फैदे फैदे जाबाय दोनसै Dr. Rajen Bosumotari. Big
क्लेप इंखं फोलेर सिगां फारसे आवगायबोनो थाखाय गुरै खावलायनाय जाहैबाय इंखं फोलेरनिफ्राय बिगोमा डक्टर राजेन बसुमतारीनो बरायनाय आरो मान बिलाइखौ गथायनाय हाबाफारि दे होदो बेहायनो जोबोद जोबोद साबायखर थाबाय दा जोङो बे हाबाफारिखौ एसेयावनो फोसावबाय होनना जोङो फोसावबाय दानिया जोंसार बर' मोसानो रेडि दा रेडि नङा रेडि जानानै थानो थाखाय खावलायनाय जाहैबाय मेथाइ रोजाबनो थाखाय आङो खावलायनो सानदों जांगिला बसुमतारीमोन नामा फै सासे जाखांफुनाय देंखोगिरि बर'नि आगोमा देंखोगिरि जांगिला बसुमतारी सेंग्रा देंखोआ बोरायनि देंखो होनानै मेथाइ रोजाबनो हायो बिथांनो जांगिला बसुमतारी बिथांखौ मेथाइ रोजाबनो थाखाय गुरै खावलाय आर'नाइ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय बिथांखौ जोङो आखायाव लादों साबायखर थाबाय दा जांगिला बसुमतारीखौ रोजाबनो थाखाय गुरै खावलायनाय जाहैबाय हेल' गिबियावनो दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय साफ्रोमबो माननि आलासि गेदेरमा बिथांमोन आरो दिनैनि जे गाहाय हाबाफारि डक्टर राजेन बसुमतारी सार आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय आरो सार बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन बावहरबाय दायो आङो दोंसे गोजाम मेथाइ रोजाबनो थाखाय आवगायदों बे मेथाइखौ जोंनि मुंख्लं अरुण नार्जारी सार बिथाङा रोजाबलांदोंमोन दा आङो मेथाइखौ रोजाबनो थाखाय आवगायबाय आसा खालामदों बयबो एसे गरमखौ बावगारनानै रंजाफागोन एबा आखाइ खबफागोन होननानै हेल' खोनायो खोमसि हर गेजेराव दुखु दिया बिसादाव गाबनाय आं खोनायो खोमसि हर गेजेराव दुखु दिया बिसादाव गाबनाय दिखार नांहाब हांमा सुरहाब मानिबा देंखो बोयो सोमोनाङो उदां बोथोरनि बेलासि समाव